खुलुमबाय लोगोफोर स' दिनै आं फुङावनो 5टा बाजियावनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों स' दायो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै माने नोंथांमोना मिथिखाबाय आंनि थाम्बनेइलाव नायनानै स' बिदिब्ला लेट्स गो बायनो गिलायलायबायनो जानबायना बिराद गोथाव मोना अमा बेदराबो बे नों रायन' हटेलाव जोङो ब्रेकफास्ट खालामनानै लाखाबाय मोनजाग्रोबाय मालाय माने जोङो गवालपारा कामरुप होननाय जायगायावहा जोङो हाबा जानो थांदोंमोन आरो लोगोनि बेयावहायनो एसे ओरैनो सर्ट भिडिअ लालांबाय थाबाय आरो आङो लोगोफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला साल बागान मोनफैलायबाय लोगोफोर बिराद समायना नायनो फुरा साल बागान साल दंफां गोजा आरो साल बिफां गोजा नै आं दायो बिया हाबायाव सफैमारबाय माखासे मानसिफोरा बेयाव दङ नै ओरैनो थादोंमोन महिलाफोरा दङ बेयावनो आरो कम जादों मा खांजोबगोन इसोरखौ होननानै दान्दिसे सम जोङो बिदाय लानानै आरो जोङो न' फारसे जोङो आवगायबोफिनलायबाय माने जोङो बिदाय लानानै फैबाय आरो बिनिफ्राय खुलुमबाय थांसै दे नोंसोरनाव हाबैनो स' जोङो बिनिफ्राय दायो थांफिननोसै आरो लोगोफोर दायो जोंनि लोगोफोर जोङो फैफिनबाय दायो जोङो बिजयनगर मोनफैलायबाय नै खोमसि जाजोब्बाय माने मोजां भिडिअखौनो लानो मोननाय जायासै दे लोगोफोर माने एसे सिनाय मोननाय गोजा नालाय बेजोंबो एसे रायलायनायबाय थानो गोनां जायो बेयावनो भिडिअआ एसे सर्टहै जाबाय आरो दिनै गोसोम जानायखौ लाखिनो नै दायो खोमसियाव माबायदि नुयो ओरैबायदि टाउनाव दङ जोङो फुरा जाम आरो ओरैबायदि लासै जाबाय माने जोङो न'आवहा खमावनो 10टायाव सहैखासिगोन आरो लोगोफोर ओरैबायदि उन्दुनोबो ओंखारखाबाय माने फुङावनो ओंखारबोनायलाय रे नै बिसोरो दायो उन्दुजोब्बाय आरो नै सेस जाजोब्बाय मेंजोब्बाय सरायघाट मोनलायबाय नै मोनावनि
बाजै हटेलाव मोनफैलायबाय नै लोगोफोर साहा लोंना लानोसै भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय दिनैनिखौ बाय बाय